सावथुन मुलुगाव थांनानै गोबां शपिं खालामबोबाय रायजो राजाफ्राबो नायबोदों रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामदों बिनि थाखाय गासै रायजो राजाफोरनिसिम आं साबायखर बावहरदों आरो आं मोनसे मोन्दांथि फैदों जे हारिमुआव निश्चित भाबै जोङो एसेब्लाबो कन्ट्रिबिउसन होनो हादों दा गतिके जोंनि सिन्ताधाराया जाहैबाय मा दिनै जोंहा बिटिसिआव दुलाराय बिटिसिआव जितु गासै रायजो राजाया मोनसे परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों गतिके आं बेक्तिगत हिसाबै सासे आर्टिस्ट नङाबालासिनो आं बेक्तिगत हिसाबै मोनसे सिद्धान्त लादों जे दुलाराय रायजो राजाया जिहेतु बिटिसिआव मोनसे सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों बे परिबर्तनाव आंबो सासे अंखिदार जानो होननानै आं हिसाबै आं डिसिसन लादों आरो दिनैनि दिनावहाय आं जेरै गिदिंबाय दं बेखौ आं सासे आर्टिस्ट हिसाबै नङा इउपिपिएलनि सासे बिबानगिरि महरैसो आङो गिदिंबाय थादों आरो आं साननो हादों आर्टिस्ट महरै आङो हारिमुआवल' आंनि कन्ट्रिबिउसनखौ होनो हादोंमोन निश्चित भाबै दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआव मोनसे मोजां प्लेटफर्म मोननाय हिसाबै आं सानदों आङो हारिमुआवल' नङा जे गुबुन गुबुन बिथिङावबो जोंनि गुबुन गुबुन अल राउन्ड डेभेलपमेन्टनि बिथिङावबो दिनैनि दिनाव आं कन्ट्रिबिउसन होनो हागोन बे खोथाखौनो आं सिन्था खालामनो दोलोआ देरहायोब्ला बिथांमोना बर' सावथुननि थाखाय खामानि जोङो बिटिएफ जितु सरकार सालायबाय दङ बे समावबो जोंहा माखासे माने मेम'रेन्डाम होनाय जादों जे आर्टिस्टफोरखौ गायसननांगौनि जोंनो माखासे स्किम होनांगौ बिनिफ्राय माखासे पलिसि लानो नांगौ हारिमु डिपार्टमेन्टआव सिनेमा डिपार्टमेन्टआव जाय पलिसिनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ जों हमथाना लाखिनो हागोन डेभेलप जागोन आरो जों साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा गावबा गावनि साइडआवहाय माने बे मेथाइ खननाय मोसानाय बा एक्टिं खालामनायखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन बेनि थाखाय जोङो माखासे पलिसि लानांगौ होननानै मेम'रेन्डाम होदों आरो रायलायदोंबो रायलायनायनि उनाव जों बुंदोंमोन जे सिनेमा डिपार्टमेन्टआव जिखिनि फैसा फैयो बेफोरखौ जाहाथे नोंथांमोना सोरबा इन्डिभिजुवेलि होआबालासिनो जोंहा जिहेतु सिनेमा बानायनायनि उनावहाय सिनेमा दिन्थिनो थाखायनो प्लेटफर्म गैया दा बिनि थाखाय जोंनो गोबां जायगाफ्राव मिनि सिनेमा हल बानायनानै होनांगौ बेनिफ्राय जायफोर आर्टिस्ट दङ जायफ्रा खेराइ मोसायो जायफ्रा बागुरुम्बा मोसायो खाम दामो बिथांमोननोबो माने एकालिन माने 10,000 15,000 20,000 बेबायदि हाय होनांगौ होननानै जों बुंबोबाय थादों खिन्थु जों नुदों बेफोर फैसाया गासिबो मिस इउस जादों सोरबा सिनेमा बानायग्राया फैसाखौ मोनाखै सोरबा आर्टिस्टआ सोरबा 10,000 15,000खौ जायफ्रा लादों बिथांमोना रावबो आर्टिस्टआनो नङा मेथाइ खनग्रा नङा मोसाग्रा नङा दा बिदिनो जोङो बे 17 बोसोराव बिटिएफ सरकारखौ सिनेमानि कालचार डिपार्टमेन्टखौ सामलायनानै बेबायदि मिस इउस खालामबोबाय थानाय नुदों दा बेफोर खोथाखौनो लानानै जों प्रमद बर' सारजोंबो रायलायदों जोंहा मा जेंना दं मा प्रब्लेम दङ हारिमुआव बेफोर गासै खोथाखौ लानानै जोङो प्रमद बर' सारजों जोङो रायलायदों आरोखि दा बिनि उनावहाय सारा बेफोर गासै खोथाखौ बुजिनानै मोनदों आरो हमदांनानै मोनदों आरो आंबो इउपिपिएल दोलोनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो बुंगोन जे जों सरकाराव फैनायनि उनावहाय जोंनि आर्टिस्टफोरनि थांना थानायनि राहा आरो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि आरो डेभेलपमेन्ट खालामनांगौनि गासै खामानिखौनो मावनो थाखाय जों थियारि बिटिसि फेस्टिभेल बायदि गिदिर गिदिर प्रग्रामाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गिदिर गिदिर माने महरगिरि लाना फैनानै गोबां बे खेत्रआव नोंथाङा दा बेफोरखौ बिथांमोना जिहेतु कमार्सियेल हिसाबैसो लादों आंनि मिथिनायाव आंनि नुनायाव बे दिजिंजा फेस्टिभेल बे मोनसे कमार्सियेल मोनसे फेस्टिभेल गतिके गावसोरनि लाबनि थाखाय गावसोरो मा खालामदों बे कमिटिनि बाथ्रा आं बेवहाय माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानाखै अदेबानि जों साफ्रोमबो बर' मानसि हिसाबै बे बर'नि आर्टिस्टफ्राबो थांनानै थानांगौ जे संस्थाफोर मोननांगौ बेफोर खोथाखौ सिन्था खालामदेरनानै जाहाथे जोंनि बर' आर्टिस्टफोरखौबो बैफ्राव बाहागो लाहैयो आं बेखौ खावलायदों
सानफ्रामबो बुंबाय दङ गाबोननि दिनाव जुदि इलेक्सन जायो बिसायख'थि जायो जे इउपिपिएलआ 27थानिफ्राय 30ता एबा बिनिख्रुइबो बांसिन समस्थियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव 100% जाबाय बेखौ गेरेन्टि होनो हानाय जों जाबाय कक्लाबारि समस्यायाव माबायदि कक्लाबारि समस्थियाव प्रमद बर'खौ फेजेननो हानाय दिनैनि दिनाव रावबो गैया कुनु शक्तिया दिनैनि दिनाव बे कक्लाबारि समस्थियाव प्रमद बर' एबा इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय गैया दिनैनि दिनाव जोंनि कक्लाबारि समस्थियाव प्रमद बर' सारि देरहानाया निश्चित जाबाय आरो जों दिनैनि दिनावहाय बे कक्लाबारि समस्थियाव देरहानांगौनि थाखाय खामानि मावाखै जोङो सिन्ता खालामनांगोन जाहाथे प्रमद बर' सारा जोंनि कक्लाबारि समस्थिनिफ्राय क्लाराय बिटिसिनि 40ता समस्थिनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै देरहालाङो जों बिनि थाखायसो खामानि मावबाय दङ कक्लाबारि समस्यायाव सानैबो बिजाथि बिथाङा सागानगिरि बिटिआरनि आरो लोगोसे बिपिएफनि बिजाथि धीरेन बर' बिथाङा सागानगिरि बे बिथिङाव दिनैनि दिनावहाय माबायदि दिनैनि दिनावहाय जाय बिजाथि एबा जाय पार्टिया बिटिआर एकर्डखौ नेवसिबाय दं बेफोरबायदि पार्टिखौनो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनावहाय नेवसिबाय दङ मानोना नैबेवहाय धीरेन बर' बिथां सारा जोंनि कक्लाबारि समस्थियाव हाबनानै बिटिआर एकर्डखौसो बिथाङा नेवसिबाय दङ नाथाय जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै आरो प्रमद बर' सार हिसाबै दे बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनानै जाहाथे गासैबो बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी हम उन्नयन हम अधिकार बेखौ मोननो हागोन बेनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै बुंबाय दं दा बेखायनो जाय दोलोआ बिटिआर एकर्डखौ मोजाङै मावफुंलांगोन होनदों बे दोलोखौनो दिनैनि दिनाव बिटिसि बाखिया सापर्ट होदों आरो भट होनो थाखाय थियारि जादों गतिके धीरेन बर' बिथाङा जोंनि कक्लाबारि समस्थियाव फैनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बिटिआर एकर्डखौ नेवसिबाय दं गाव लाबोनाय एकर्डखौनो बिथाङा दुसिबाय दं गतिके बिथांखौबो रायजो राजाफ्रा दुसिबाय दङ नेवसिबाय दं बेखायनो आं बुंनाया बे कक्लाबारि समस्थियाव दिनैनि दिनाव कुनु शक्तिया प्रमद बर' सारखौ फेजेननो हाया